Friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा finally गाबोननिफ्राय 23 January Assam Forest नि apply दा बेयाव बोरै खालामगोन मा नांगौ डकुमेन्ट्सआव दा जों रायलायगोन कमान्डनिखौ बेनो जाबाय AFPF Assam Forest Protection Forceआव माब्लानिफ्राय जागोन आरो रिलि माब्ला जागोन काटआव बेसेबां थांगोन आरो मा नांगौ सेलेक्शन प्रसेसआव मारै लागोन जों डिसकास खालामगोन स्पेशल भिडिअ कमान्डनि थाखाय दा स्टेप बाय स्टेप भिडिअ फैगोन नेक्स्टआव गार्ड फैगोन बेनिफ्राय SI फैगोन बा ग्रेड 4 फैगोन एबा फरेस्टार ग्रेड 1 फैगोन दा जियानो लोगोफोर जों थांनि अफिसियेल साइटआव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला दा बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो सिगां बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गावनि रावजोंनो दा जोङो फैनाय लोगो अफिसियेल साइटआव बेयाव नोंथांमोना गाबोन एप्लाइ हियराव थुनाय लोगो बे एप्लाइ जागोन एक्टिभ जासिगोन गाबोन लिंकआ आरो जेब्ला जागोन भिडिअ लाना फैगोन दा लोगोफोर जों बे पस्टखौ जों नायगोन बेनो जाबाय फरेस्ट प्रटेक्शन फर्सआव 981 दङ बेनो जाबाय थार्ड AFPF दा बेयाव जों नायनोसै डिटेल्सखौहाय दा जोङो माब्रै सिलेक्शन खालामनाय नुनो मोनगोन जों बेखौ नायगोन स' बेनिफ्राय रानिं दंना गैया आरो दङब्ला बेसेबां रानिं जागोन बेयाव गोबां कुइसन जागासिनो दङ स' बिनि सायावनो नोंथांमोननो फिन खनसेबाव डिटेल्सखौ लाबोग्रोबाय दा बे गाबोन 23 आव जागोन बेनि एप्लाइआ लास्ट डेटआ 6 सिम थागोन दा पस्टआथ' मिथिखाबाय नोंथांमोना गोबां पस्ट दङ स' गोबां पस्ट दङ बेवहाय गोबां पस्ट दङ जाहाथे नोंथांमोना मोजां एप्लाइखौ खालामो दा बिदिब्ला जोङो नायनोसै नै पस्टआ STP आवबो गोबां दङ बेनो जाबाय नोंथांमोना 63 गाहाम मोनदों हौवाफोरा जोबोर बुरजा 63 आ अल आसाम केन्डिडेट्स बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआ डिस्ट्रिक्ट वाइज जानाय नङा आरो बे स्टेट वाइजआव जागोन स' बिनिफ्राय नेक्स्टआव जों नायोब्ला बेनि हिन्जावफ्रा 7 दङ दा बेयाव 10 पास जानो हागोन 10 पासल' नांगौ जेबो डिप्ल'मा नाङा 10 पासल' नांगौ 10 पास जाबानो हागोन 10 पासनिखौल' आपल'ड खालामनांगौ बेयाव HSनिखौ नाङा डिग्रिखौ नाङा दा नोंथांमोननि सेलारिया जोबोर मोजां 5600 ग्रेड पे थायो प्लास 14000 निफ्राय जागायो आसाम पुलिसजों सेम टु सेम सेलारि मोननो हागोन बेयाव आरो लोगोसे नोंथांमोना जेबो टेनसन दाला बैसोआ जोबोर मोजां बेनो जाबाय नोंथांमोननि बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्ससिम ST हिसाबै माने बे जाबाय थार्ड आसाम फरेस्ट प्रटेक्शन फर्सआव बेनो कमान्डो लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ जोंहा नायनांगौ जाबाय जोंहा कमान्डोआव दा कमान्डोआव 160.02 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 152.40 आरो चेस्टआ STआ 80 सेन्टिमिटार एक्सपेन्ड खालामबा 85 जाथारनांगोन जायाबा नो कन्सिडार दा फार्स्टआवनो फिजिकेल टेस्टखौ नायगोन नोंथांमोननि स्टेन्डार्ड टेस्टखौ बिनिफ्राय मेडिकेल टेस्ट लागोन बेयाव गासिबो अके जाब्लासो नोंखौ एलाउ खालामगोन खारनो थाखाय बा नोंखौहाय रानिं खालामगोन दा रानिंआ बेसेबां जागोन लोगोफोर रानिं डकुमेन्ट्सआ एडमिट नांगोन एज ग्रुपनि थाखाय एडमिट आरो बे गैयाब्ला बार्थ सार्टिफिकेट थाबाबो जायो जेबो नङा बेनिफ्राय फार्स्ट सार्टिफिकेट मार्कस नांजोबगोन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सेस नांथारगोन बे गैयाबा जानाय नङा आरो लोगोसे कास्ट सार्टिफिकेट नांगोन आरो ड्राइभिं लाइसेन्स दङबा नोंथांमोना मोजांनि बाथ्रा दा सिलेक्शन प्रसेसआव जों फैबाय सिलेक्शन प्रसेसआव गासैबो डकुमेन्ट्सआ रेडि जाबायब्ला नोंथांमोनखौ चेक खालामनानै अब्ला फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव हाइटखौ सेसखौ नायगोन आरो बेयाव अके जायोब्ला PET लागोन एबा रानिं लागोन फिजिकेल टेस्ट लागोन दा फिजिकेल टेस्टआव बेसेबां लागोन जों नायमारसो फैदो फिजिकेल टेस्टआ 40 नाम्बार थागोन मोजां गोसोना नाय 40 नाम्बार थागोन आसाम पुलिसजों सेम टु सेम लादों 14 मिनिट्सआव 3200 मिटार्स खारनांगोन हौवाफोरा एक्सेलेन्ट खारनो नाजा नोंथांमोनाहाय 10 मिनिटनि गेजेराव हाबोब्ला 20 नाम्बार मोनगोन जेसेबांनो लेट खारगोन एसेबांनो नोंथांमोना खम नाम्बार मोनगोन बेनिफ्राय लं जाम्प नोंथांमोना मिनिमाम 335 सेन्टिमिटार कन्फार्म चान्सेस मोनगोन बाट 17 फिट बारोब्ला एक्सेलेन्ट नोंथांमोना 20आव 20 मोनगोन स' बिनिफ्राय काटआव बेसेबां थांगोन जों जोबनायथिं रायलायगोन बेनिफ्राय नोंथांमोना जेसेबांनो खम समनि गेजेराव खारो 10 मिनिटआव खारोब्ला 20 नाम्बार मोनगोन आरो लास्टआव खारोबा नोंथांमोना 10ल' मोनगोन स' बिनिफ्राय लं जाम्पखौ मेक्सिमाम बारोब्ला नोंथांमोना 20आव 20 मोनगोन स' बिनिफ्राय फिमेलफ्रा अनलि 1600 मिटार्स खारनांगोन 8 मिनिट्सआव जोबोर इजि लं जाम्पआ 244 सेन्टिमिटार मिनिमाम मेक्सिमाम बारोबा नोंथांमोनाबो 20आव 20 दा नोंथांमोना मोनबाय फिजिकेलाव 40ल' थागोन रानिं दङ नोंथांमोना 3200 मिटार्सल' स' बिनिफ्राय जों नायसै दानिया ओभारअल सिलेक्शन प्रसेसआ मारै जागोन स' बिनिफ्राय रानिं पास जायोब्ला नोंथांमोनखौहाय एग्जाम लागोन अके स' बिनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआव नोंथांमोनखौहाय मोनसे पस्टआव 7 केन्डिडेट्सखौ लेंहरगोन एग्जामनि थाखाय बे रोखा जाखाबाय देन बिनिफ्राय एग्जामा नोंथांमोननिया माबादि जागोन अनलि 50 मार्क्सनि एग्जाम जागोन दिनै DHSनि एग्जाम जानाय बायदि अनलि 50 एग्जाम जागोन बेयाव नेगेटिभ मार्किं गैया बेनिफ्राय 100 कुइसन थागोन आरो बे जाबाय क्लास 9-10 लेभेलनि कुइसनखौ दाननाय जागोन अके स' बेनिफ्राय मेथ्स बेनिफ्राय इंलिश बेनिफ्राय लजिकेल रिजनिं मेन्टेल एबिलिटि आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि इकनमि जनरेल एवारनेस GK आरो कारेन्ट एफेयार्सखौ नायनांगोन बर'जोंनो आनजाद नोंथांमोना होनो मोनगोन बेखिनिल' नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेस
स' बिनिफ्राय नोंथांमोननो नेक्स्टआव लाना फैगोन बेनो जाबाय जोंहा फरेस्टार ग्रेड 1 बिनिफ्राय लोगोसे गार्ड आरो लोगोसे ड्राइभार दा नोंथांमोना ओभारअल 100ल' दङ नै नोंथांमोना 100 मोनदों सिलेक्शन प्रसेसआव बेनिफ्राय भाइभायावहाय नाम्बार 5 दङ एग्जामा नोंथांमोना माबायदि मोनगोन थ' नोंथांमोना नै एग्जामा 50 मार्क्सनि फिजिकेला 40 बेनिफ्राय एनसिसिआव 5 दङ बेनिफ्राय अरेलावहाय नाम्बार 5 दङ स' गासै 100नि एग्जाम जागोन जाहाथे बेखौहाय नोंथांमोना 100नि गेजेराव काट अफ गैयाब्लाबो स' नोंथांमोना 75नि बारा लानो नाजा स' बिनिफ्राय 40नि गेजेराव नोंथांमोना गैयाबाबो 35 लानो नाजा अके स' 35 लानो नाजा बेनिफ्राय स' नोंथांमोना एग्जामा 40 गाहाम लानो नाजा अब्ला बांसिन चान्सआ दङ मानोना बे अल आसाम बेवहाय सिलेक्शन प्रसेस जागोनखाय थ' बेयाव डिस्ट्रिक्ट वाइसआव भेकेन्सि गैया होनाय गैया बेखायनो नोंथांमोना मिथिबाय दायो दा लोगोफोर सिलेक्शन प्रसेसखौ मिथिबाय फिजिकेला 40 एग्जामावहाय 50 बेनिफ्राय एक्सट्रायाव 10 स' नोंथांमोनाहाय मोनदों बेबायदि रोखोमैहाय स' जाहाथे नोंथांमोना बे पस्टआव जाहाथे नोंथांमोना मोजां साख्रि लायो